हारसिं जिउ मा खालामनो, दुखु सुखु रावबो लोगोआव गैया। जायखौ अराय समनि लोगोरि खालामनो सानदोंमोन बेबो दिनै गुबुननिसो जाबाय। गोसोआव दुखु दंबाबो रावजोंबो फोरमायलायनो हाया। गोसोआव सानस'हायै दुखु दं, थेवबो खुगायाव मिनिनाय लाबोयो आं। सुखुखौथ' नों आंनो होबोनो हाखायासै, नाथाय दुखुसो होलांबाय नोङो। मिथिया आं मा पापनि साजा मोनखो। मिथिगौना नों हारसिङै सानफ्रोमबो गाबखुमाबाय थायो आङो। नोंहा दा खुसियै दं जानांगौना आंखौ हारसिङै गालांनानै। नों आंनि लाइफआव फैयैनि सिगांबो आं हारसिंखामोन, आरो नों दा आंखौ गारनानै थांबाय, आं हारसिङैनो थागोन। आंनो रावनिबो अननायनि गोनांथि गैया, आरो आं आसाबो खालामा नोंखौ आंनि सेराव फैफिनगोन होननानै। नों आंजों थानानै खुसि गैखायाबालाय नों मानो फैफिननो? जों सानैजों लोगो मोनलायनायानो बिराद गिदिर गोरोन्थि।